खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि मोनसे खावलायनाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानैल' थानाङा गोबाङानो नायनानैल' थादो अननानै साबस्क्राइब बानायना हो प्लिज गोजोन्थों। नै लोगोफोर जोंहा दिनै मेगि संलायबाय। मेगिया मोनबाय दानिया जानोसै मेगिखौ। नै लोगोफोर आं दा मेगिखौ जानोसै। मेगिखौ खिन्थु आङो सामसजों जानो बायो दे ओंखायनो आं आखाइजोंसो जायो। नोंथांमोना आं मेगि जानायखौ नायदो। खद जादो लोगोफोर। आं खिन्थु सामसजों जानो बायो मेगिखौ आखाइजोंसो जायो आं। हांखो बायदि नुखायो रख'दा।